chừng một thằng xưa năm na nini wan song mung nó chừng cô vui khứ lại na nini na har mung go chừng salsa sogina nini shumai rong nó chừng etham narna yak bayang romu bak sakhe than chani phan bai bak sakhe than sa khorang ti shanai than sa ya pri shelai nai từng salama o him nai than sakhe bubagani lama o जों बामुटिया एसेम्बलि खबजानाय बाद परिसरा आमचायो अर जों डोर टु डोर नग नग थाङि सिन बुथ प्रचार खालि दङ अर तिप्रामथा बीजेपी जतनि न दलनि आदं रक फाइमानजों फाइका जुब मोर्चा हन्दी YTF हन्दी तिप्रामथा हन्दी TWF हन्दी जतन जों एकसाथे थानचाखायनो नग नग थाङि ककपिलाय दङ फाइनि 19 तारिख सिन चंमारिनि बागै अमनो जों नग नग थांमोनि बिपुल सारा मांखासों जतन जोंनो लगिरनाय जे कथालाय बातलाय दङ BJP तिप्रामथा IPFT बरक अस मारि जे सिम्बल नके पदबुबात अ पदबुगरन बुदना हनि जतन नक नकनि बरकन ककलायखा अमनो जों आशाबादी ते 110% आशाबादी जोंनो कोप्लायनाय अमचायबो बिपुल बुते जों कोप्लायनाय ताबो तिब्रा साबादे सिनि तालतला रगबो सिनि आराम मणिपुरि बाय सं दङ बरक ब्लाइनि खाटुंजाक जोंनि बाक्सा बरक थुयासा एखाय सामु खाय दङ आबनि बागै जतन खाटुंजाक ताइको ओंखाय तिनि जे बाटि पटिक साराव दूर टु दूर खायमा जागा सिनि इयामबो फायमा जाक फायकिया ब्लाइ का हामखायनो जों दूर टु दूर खायमाखा बरं बखावा ताइबो तंथका आबनि बागै जों एकदम काहामनो रिएक्शन माखा ताइको आ जागा तिनि नंनि लगेव खाय ताबुक सगरते साब साब मानजाक सिना अर तंग मादार मण्डलनि प्रेसिडेन्ट तंग सम्पादक तंग ओंखाय आं अर TWF नि बामुटियानि प्रेसिडेन्ट ताय अर आनि बामुटिया ब्लक नि इंगै चिन बरिरंनि भाइस प्रेसिडेन्ट तंग इको यांग भाइस प्रेसिडेन्ट तंग YTF नि तंग TCF नि बो तंग बेबनो जों मिलुइनो अर सामखाले तंग ताइको खाथं खाजाखाय चिनि प्रथमनो सिपाइ बिसि खाजागै तंग ओंखाय सम्राम बिसिबो खाजाक दङ ओंखाय बाटि पटिक सराबो खाजागै दङ ओंखाय आं बाटि पटिक सरा बकि सामानजागै फायखा ओंखाय आरोबो काहामनो जों जे सिनि लुखरक ब्लाइखायनो खाटुंजाक सिनि वेस्टनि ताबुक जे MP संजाक बन ब्लाइ बुट गोबां बायनो पासंनाय आसा खायो लुखरक बेलाय खाटुंजाक आउन बागै आसा खायो काहामनो पासंनाय हिने आं तासु जरते बसकांनि सामं टेबरा खानि तंखाटा नग नग बबा हायके कग्र पिनानि नांखोटा बुजियारक बबा हाय लुखरक वेदक मालाय जाव रत मोटा मोटी जतन बुजिजाक न हायपानो जों कासे कुसु जे जागाव बुजिया तंगो आ जागा जों काहामखाय थाङै इको बुजिरेना बागै जों सेस्ता खाय दङ काहामखाय जों सामु खाय दङ आबन बागै बुजिया त आसे एमन करै कारण कि ताबु बुबाग्रानि जे नाहार मुंबाय बसकांगा चिनि सालकियाव गै फाय दङ आबो जत्तन चिनि तिब्रासा र बेबागनो बर खाटुंजाक खाबायनो
यासागै इको सिनि एमपि नो एकदम गोबां बुटबाय पास खायनाय आबां आसा खायो बेलायनो हामबाय चिनि मिडिया न कक्टिप्रानि बिसंति तिनि नरक संनो अमा हाके चिनि जेते कक्पिरमानि नरक आवाय खेनानि बागै बा चिनि न सं वान सुगिन नरक फैमानि बागै बेलेखेन हामबाय पुलियानो तामनि हिंके सं तिनि तीन बामुटियानि जनजाति जेता चिनि तिप्रा सा आमसायो अमा हाके सं तिनि पार्टी पटिसरा 19 नम्बर बुथ सिपाइपारा 49 नम्बर बुथ ते समराम एडिसि विलेज 50 नम्बर बुथ सं तिनि बीजेपी त्रिपुरा मथाते आईपीएफ टिख्लाय थानसा ख्लायनाय बोबाग्रानि दागि मुंबाय ते मानिक सरकार मानिक साहा राजीव बट्टा स्टेट केंद्रनि मंत्री मोदी जी अमित शाहनि नेतृत्वे तिनि अमा हाके बरक दागि मानि बिसंति थानसाङै कक्साबलाय संनो तिनि अजराव सं चिनि अ बुटब बामुटियाव सं चिनि जनजाति र कप्लाय खै ताक्लाय अ चंमारिव सं चिनि पश्चिम त्रिपुरा आसनि बिप्लबनो कप्लाय खैनानि बागै पटब बार बुदुय आबो हाके सं नग नग थांलायका नग नग थांलाय मानि बिसिंतै जत नग नखुंनि ताखुक बुखुकते अक्रा साकरा रक बरगुनि बुखाबो तंग थगलायजाक जों थानसां मानि बागै तामनि हिंके बुसकांग चिनि बिप्लब गोबां गोबां गुबाय पाइनाय सं खाखायो जतनो चिनि तिनि जे सं दुर खायमानि न जतनो हामजाका खाफुरजाका तंथकजाका बर सिंबाय अनेक कक बुखानि खलगै साका मोदी जी जे ताबु खलायतो मानि सबका साथ सबका विकास आमनो तैनो तिनि बुबाग्राबो आकंनो वानसुगुय तिनि अम हाके जत तिप्रा सानि मान थाइनो रनानि बागै संनो अम कयख्या जेहेतु केंद्र वसिनि मोदी जी सरकार तै त्रिपुरा वसिनि मानिक डॉक्टर मानिक साहानि सरकार आबनि बागै तिनि अजराव आम हाके बुसकांनि जेता त्रिपुरा सानि मान थाइ मायांगै तंमानि त्रिपुरा सानि आमसाइरगो जेता लामा करै तै करै बा त्रिपुरा सा करै चलियानो खुंरंनि तंमानि अमनि बागै बेबागनो गोबां खैमानानि बागै बोबाग्रा तिनि कक सालाय फैख्या केंद्रव आबनि बागै संनो तिनि अम हाके बुसकांनि लोकसभाव चिनि पश्चिम त्रिपुरा आसनि बिप्लब कुमार देव जीनो गोबां गुबै पार्टी रहखांहाकाय ब दिल्लीव थाङै चिनि बागै कक सानाय त्रिपुरा सानि बागै कक सानाय तै बोबाग्रा नि बो हाकेनो ब एं पश्चिम पूर्व त्रिपुरा आसनो चिनि महारानी कीर्ति सिंह बबो अम हाकेनो एंग बासाजाक पश्चिम त्रिपुरा दुइटा लोकसभा आसनि जों चिनि प्रार्थीनो कप्लाय कप्लाय बुट बाके जों जिदिरनानै होनाय जों जतनो समय थांलि नखलायजाक जतनो खाटंलायजाक बुसकांनि बुटनि बागै आमनि बागै जों बेलेखनो तंथगो